हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय। लोगोफोर दा भुटान हादराव दंफैयो बेरायनो फैदों। बेनो जाहैबाय भुटाननि सिनारि नै लोगोफोर नुहुरनाया जोंनि इण्डिया बे जाबाय भुटान नै इयाव नैबेयाव न' दङ नै भुटाननि न' दङ माबायदि न' लुना थायो भुटाननि मानसिफोरा लोगोफोर दा लोगोफोर बेयाव एसे बेरायनो फैदोंमोन। दा नोंथांमोननो माबायदि देखायलांबाय थागोन लोगोफोर। Hả? Gì nó? Jaga गिदिंदों एसे नुदोंमोन एसे नुनायालाय गैला नामलांसिथिलै लोगोफोर समायना रमायना बिराद समायना रमायना सिख्लाफोर थायो ओमफ्राय बेलासि टाइमाव फैनांगौ आरो बेलासि ओमफ्राय फुं बिदियाव थायो दा सानसु नालाय सानसु टाइमखाय बारा गैया गुफुर गोजा ओमफ्राय गावदां नारें कमला बायदि जारें रें बिराद सिख्लाफोर दं लोगोफोर गोजा जारें रें फैनोबा फैनो हागोन नों गथ'खौ माबायदि बायसिना Oppo, Samsung, Realme mobile store baukso ieu aksesoris cara elektrik aksesoris montjogo ieu लामाया नैबेजोंमोन ओरैजायमोन ओमफ्राय दा गोदान खालामनानै नैबेजों खालामबाय नैजोंबो गोदान खालामबाय खोमा बेनोमोन पुराना लामाया जों जेब्ला फैयोमोन अब्ला बेजोंबो गोदान खोमा गोदान मोनसे खालामबावदों बेजोंबो गोदान केम्पाससो जागोन नामा बेयो जागोन भुटाननि फार्स्ट टाइम लामा गोदानजों फैबाय आरो आगोलाव माने जों फैबाथाय पुराना लामाजों थाङोमोन ना जों दा फार्स्ट टाइम लामा गोदानजों फैबाय खोनालायबाय थादों लोगोफोर नोंथांमोना जों नोंथांमोननो भुटाननि नाजाराखौ देखायगोन माबायदि जोबोद गोजौ गाहाय बिफां लाइफां सारि सारि सोमखोर समायना वाव टावारा मायो टावार भुटान टावार माबा मोनसे कम्पानिफोर बानायगोन खोमालाय बेखौ गावसोरनि थाखाय गुस्लाबला गोजौ मानखोबाय नै गोजौ थार मानखोबाय थाइगिर माबा माबि होननाय दंमोन बेखौ डाइरेक्ट बारस'खानाय जाबाय ओमफ्राय पुराना चेकपस्टखौबो बारस'खानाय जाबाय पुराना चेकपस्टजों मोनोमोन दहाय पुराना लामाजों थांबाथाय दा गोदान बानायबाय नालाय बारस'नाय जाबाय डाइरेक्ट बारस'नाय जाबाय बिदि थालिरखौ जों आगोलाव बिराद जाखांबायलै गंगार माबानिखौ भुटाननि थालिरखौ बिराद बेगर बुरजा ओमफ्राय गोथाङाव बेनोजो गोखा ओमफ्राय गोमोनाव जि गोदै जायो देन्जा गोदै जायो बिसिनि थालिरा ओमफ्राय बेगर गोजा आरो जाथावा दा सोबलुनानै रसखौ सोबनानै मोननाय बायदि जायो माबा जोंनि थालिर मा होनो आइथा बायदि नामा बेबायदि लामाया अखा हानांगौ जाना दङ हालफोर बायना दङ नोंसोरबो थावना होबाय दे थावनि बिजनेस आरो जोंनि भुटान खाथिनिया बेजों मोनफैयोमोन पुराना लामाया नै बेजों दहायनिया नै बेजों मोनफैयोमोन डाइरेक्ट बास खाजोबनाय जाबाय आरो बेजों मोनफैयोमोन लोगोफोर जेसिबि फिसा नायनोबा मिनि जेसिबि रजार मिनि जेसिबि साखा गना दङ गेले माबा जों जोंनि एरियायाव देन्जार सलाय गावसिनियाव लामाया मोजां नालाय गावसिनि नुवाखै दा गेटा गुदि गोजौ गाहाय
दा बेनोसै लोगोफोर भुटाननि सिनारिया नोंथांमोननो जा एसे एनै हायो बेखौनो देखायबाय लोगोफोर लोगोसे उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय